Golden Jubilee Golden Jubilee लाइक मोनसे गायनाय मोनसेखौनो साफ्रि गोरोनानै माबाखौनो डाबल होजोबा गोजोआसो बयबो नुजाफैदों मोसानाय टिमबो दं बेहाय गायगोन एकतिसाव जों गायसंनानै आफाद बिश्वकर्मानि नामै जों दिनै बोर बिगोन दाब गामिनि रायजो राजा मुलुग मोनसेनि खौसे जानानै बैसागु खुंनाया जाहाथे जोंहा मोजां जालाङो
God. Ang hala. Ano ba? Cut. Erna oleh.